आंखौ BPF नि साला सैमा होनना बुंहरो नोंसोरलाय आंखौ साला सैमा UPPL निसो नोङो सोर दंफां सिखाव सोर जुवा गेलेग्रा सोर एबसुनिफ्राय एरख'जानाय सोर बाहा हाबदों सोर माबायदि मानसिखौ बुरखायदों सोरनि खोथाफोरखौ फालिफा लादों दिनै डिटेल रायलायगोन लोगोफोर डिटेल रायलायगोन स' बेखौ जुदि नोंथांमोना मिथिनो लुबैदोंबा भिडिअजों मोजाङै सिथाबना थांबानो जाबाय स्किप दा खालाम आरो जुदि नोंथांमोना बेफोरबायदिनो मोजां गोदान आपडेटफोर मिथिनो लुबैदोंब्ला जायफोरनाखि गोदान नायदोंबा साबस्क्राइब खालामनानै हो आरो जुदि नोंथाङा जुदि साबस्क्राइब खालामनो सुखुवाबा एबा नोंथाङा आंखौ मोजां मोनाब्ला आंनि भिडिअखौ नायनो बायोबा स्किप खालामनानै ला स्किप खालामना थां एबा नोंथाङा डिसलाइकबो होनो हागोन आंहा जेबो बुंनांगौ गैया स' फैदो अब्ला मेन बाथ्रायाव फैदिनि स' नोंथांमोना बयबो ससियेल मिडिया नायो फेसबुक नायो नङा होमबा इउटुब नायो खौरां बिजोंफोरखौ नायो अके आंबो नायो बा सोरबायाबो जायो दाना गुबै बाथ्राया जाहैबाय फैदिनि नङा होमबा दा गुबै बाथ्रायाव फैनोसै अब्ला गुबै बाथ्रायाव फैनायनि सिगां फै ससे भिडिअ एक मिनिटबो नंजोबा दै आं होग्रोनोसै नायना लाग्रोबानो जाबाय सोंनो लुबैयो दिनै कास्टम बसुमतारी कास्टम बसुमतारी बे जोंनि बिटिआर हालामनि बिथाङा भटारानो नङा बिथाङा बे जायगायाव फैनानै मोनसे बेमार फोसावफैगासिनो दङ आरो जोङो दिनै सोंनो लुबैदों जे प्रहलाद ब्रह्मआ मोनसे समाव एबसुनि बिबानगिरिमोन एबसुनि बिथाङा भाय'लेसन खालामनायनि थाखाय संबिजिरखौ बेरेखा मावनायनि थाखाय एबसुनिफ्राय बिथाङा एक्सपेल खालामजादों आरो दिनैहाय जिसुया सुमफ्राम हारिया दिनै जोंनि मिथिनायाव बिथाङा थास गेलेयो दंफां बेफारि खालामो जुवा गेलेयो बायदि बायदिजों बिथाङा इनभल्भमेन्ट दं होननानै जों मिथियो आरो बिथांमोन मानसिफोरनि खोथाखौ दिनै रायजो राजाफोरा बोरै गनायगोन बोरै एक्सेप्ट खालामगोन आरो बिथांमोननि खावलायनायाव जोंनि रायजो राजाफ्रा बोरै बिथांमोननि दिलाव बारलांगोन आं आसरितसो मोनो आं कुइसनसो खालामो अके नायबाय नङा होमबा नायबाय अके जे सासे UPPL नि दैदेनगिरियासो बुंदों सोरखौ सासे BPF कर्मिखौ मानो बुंदों बिथाङा सासे माने दंफां सिखावसोमोन दंफां सिखावै खालामै दिनै देरनाय रां खामायनानै फैनाय आरो दिनै बिथाङा थास गेलेग्रा जुवा होयैसो रां रुफा खामायग्रामोन नाथाय दिनै बे सुबुङा दिनै BPF आव जयेन जानानै दिनै मैया दाखालिसो दिनै फालिफोरखौ सिबिफ्लानानै दिनै गामि हाबनानै दिनै BPF आवहाय माखासे सुबुंफोरखौहाय फुस्लायदों नाथाय बे सासे दंफां सिखाव मानसिया बे सासे जुवा गेलेग्रा मानसिया बे सासे थास गेलेग्रा मानसिया माब्रै सुबुंफोरखौ बुजायनो हागोन बे मोनसे गिदिर कुइसन फैदों आरो बे कुइसनखौ आं सोङाखै लोगोफोर बे कुइसनखौ सोंदों जे मा UPPL नि दैदेनगिरिया बिथाङा दिनै गोमोदों होनना बुंदों आं आसरितसो मोनदों स' बेफोरबायदि मानसिनि खौरांखौ दिनै मानो थाखाय लादों मानो लाखो बेफोरबायदि सुबुंफ्रा मानो थाखाय लानांगौ जाखो बे मोनसे सोमोनांदों आरो स' बेनिखायनो बिथाङा बुंबावदों जे लासैनो जेब्लाखि MP इलेक्सनावबो जोंनानो UPPL आ देरहागोन होननानै बिथाङा बुंदों ओमफ्राय BTC इलेक्सनावबो माने UPPL आनो देरहागोन UPPL आनो सरकार जागोन अब्लानो लोगो बिथांमोना सोरबा जिसुवा सुमफ्राम हारियानो जाथों सोरबा कास्टम बसुमतारियानो जाथों गासिबो UPPL आव सानसे फैफिनजोबखागोन बिथांमोना बुंदों दा नोंथांमोना दाना बुंदो दे जिसुवा सुमफ्राम हारिनि बुंनायखौ लानो ना बिथांखौ दालि गोथां होनायनि बाथ्राखौ लानो ना सोरबा दैदेनगिरिनि रावखौ लानो नोंथांमोना नैबे बिबेकजों मोजाङै बुजिदो ब्रेनजों साननानै नायदो सारि जालि खालामदो सोर मोजां बेखौ नोंथांमोना होदो नाथाय आंहा गोहो गैया सोरखौबा UPPL नो हो BPF नो हो होननानै आंहा बुंनो हानाय आंहा क्षमता गैया मानोना आङो राजनितिनि मानसि नङा नालाय आं राजनितिनि मानसिबासो आं मिथिगौमोन ओइ ओरै हो UPPL नो हो BPF नो हो होननानै आं बुंनो हागौमोन दा आं नोंथांमोननो बाथ्राफोरखौ आङो नोंथांमोननो माने बुंफोरसानानै होदों आरो बाथ्राया मानि थाखाय बुंलायदों बे गासैबो बाथ्रायानो मा जादों राजनितिनि थाखाय बुंदों दिनै जिसुवा सुमफ्राम हारिखौ बुंग्रा सुबुङाबो नङा होमबा बिथाङा सासे UPPL नि कर्मि जाबाय नालाय बुंनांगोन रायजो राजाखौ फोथायनो हाहोनांगोन दिनै कास्टम बसुमतारी आरो जिसुवा सुमफ्राम हारि बिथांमोनाबोथ' BPF नि वार्कार जाबाय नालाय रायजो राजाफोरखौ बिसास खालामहोनो थाखाय मावनांगोन खोथा बुंनांगोन स' बेनिखायनो जिसुवा सुमफ्राम हारि बा कास्टमाबो मालाबा UPPL आव हाबफागोन जेब्लानाखि नेक्स्टआव जुदि UPPL आ देरहाफिनमारो होमब्लाना बिथांमोनाबोथ' UPPL आव हाबफागोन ना होमब्ला बै समाव गारमा फुवारनानै खोथा बुंनो बा थांगोन बेफोर नंबैथार राजनितिकआव अरायथा नङा दा जाय बिथाङा दिनै जिसुवा सुमफ्राम हारिखौ बिगा बुंदों नङा होमबा बा कास्टम बसुमतारी मोनखौ बुंदों बिथांमोनाबो जेब्लानाखि
हमना लादो एमपि इलेक्सनावबो बिपिएफआ देरहाबाय हा बिटिसि इलेक्सनावबो बिपिएफआ सरकार दाफिनबाय अब्ला बिथांमोना बिपिएफआव ग्रोब थांफिनगोन ना नोंथांमोनानो बुंदो दाना बुंदो आं बुङा नोंथांमोनानो बुंदो बाथ्राया बेसेबां सैथो जादों जा बेनिखायनो जोंथ' मा बुंनो हानो इउपिपिएलआ गाज्रि होननानै आं बुंनो हाया बिपिएफआ गाज्रि होननानै आं बुंनो हाया मारै बुंनो हानांलाय दानो बुंगोन आंखौ दानो माबोरै कमेन्ट हरगोन दानो बेफोरबायदि भिडिअ बानायनायखौनो जोंना माखासे इउपिपिएलनि सापर्टारफ्रा आंखौ बिपिएफनि साला सैमा होनना बुंहरो आरो बेराफारसेथिं मा जानोसैलाय बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा होननोसैलाय आंखौ साला सैमा इउपिपिएलनिसो नोङो आं मिनिनो ओंखारो दे लोगोफोर मालाबा नाथाय आं गाज्रि मोना मानोना आंनि बे चेनेलाव बिपिएफनिबो माबा फैगोन निउस फैगोन इउपिपिएलनिबो निउस फैगोन मानो माने आइ लाभ इउपिपिएल आइ लाभ बिपिएफ दैट मीन्स इउपिपिएल आरो बिपिएफआनो दिनै लिड खालामगासिनो दं माखौ जोंनि बिटिसिखौ सासन खालामगासिनो दं स' बिथांमोनानो जोंनि इयुननि थरफा राजनितिक हान्जा नङा होमबा जों सोरखौ माइगा जुजायनानै बासिनो जों नोंथांमोना गेलेदो नोंथांमोना मावदो मा प्रतिश्रुति होनानै माबोरै डेभेलप खालामनानै रायजोफोरखौ लानो हायो बे नोंसिनि खोथा नाथाय जों बेहाय जों हाबनाय नङा आरो जास्ट जों इनफरमेसनखौ होगोन दिनै ओरै होनदों ओरैनो सोरबा दंफां सिखाव ना सोर माबा मोसौ सिखाव ना साइकेल सिखाव जों मिथिया नङा होमबा सोर एबसुनिफ्राय एरख'जानाय मानो एरख'जादों मा खालामजाया बेखौबो जों मिथिया गाव गोसो जानानै ओंखारदों ना एरख'जादों बेखौबो जों मिथिया मानोना इउपिपिएलआबो मावगोन बिपिएफआबो मावगोन नाथाय बिथांमोना जुदि राजनितिक खाथिखाय पाब्लिकफोरनो बिसासाव होनांगोन ना नोंबो जेनेबा आंबो जुदि दा दैदेनगिरि जानायमोनब्ला आंबोथ' बिसासाव होनांगोन ना ओंखायनो माबोरैबा बुंनो आङो जेनेबा जिसु सामफ्रामबारिखौ आं रायबाय कास्टम बसुमतारिखौ रायबाय कास्टम बसुमतारिखौ आंखौ सानसे रायगोन ना जिसु सामफ्रामबारियाबो आंखौ रायगोन नाथाय बिथांमोना गेजेराव गाज्रि मोनलायनाय नङा बिथांमोना गेजेराव गाज्रि मोनलाया गाबोननो हाबबानो ओरै आखाइ हमलायफिनगोन हेन्डसाक लायफिनगोन आरो मानोना राजनितिकसो आरोना राजनितिकआव पारमानेन्ट सुथुर थायानो राजनितिकआव पारमानेन्ट सुथुर लाना आरो राजनितिकनि थाखाय जों गावखौनो गाव पारमानेन्ट सुथुर लानो नाङा रायजो राजाफोर आं आखाइ खबजबनानै खावलायगोन नोंनि न'खरजों नोंनि बिदा फंबायजों बेफोरबायदि पारमानेन्ट सुथुर लानो नाङा जोंना बेफोरबायदि गोबां जाथाय जानानै थांबाय गावनि बिदा फंबाय असेजोंनो सोमोन्दो गालायनाय न'आव हाबलायनो हायै मानो हाबाय नोंनि न'आव हाबबा आंखौ बिपिएफ सानगोन नोंनि न'आव हाबबा आंखौ इउपिपिएल सानगोन स' बेफोरबायदि होलायनानै काहानिफोर बिराद जानानै थांबाय आरो बेफोरबायदि काहानिफ्रा आरो फिन आरो जोंनि गेजेराव जाबावला आं बेखौसो आंनि धोरोमनिफ्राय खावलायदों मानोना बे जोंनि थाखाय बिराद गिदिर बिजानु बिदिबा जोंनि समाजा डेभेलप जानाय नङा समाजखौ फोथांनांगौबा समाजखौ दैदेननांगौबा दानि उन्दै लाइमोनफोरखौ जोङो फोरोंनांगौबा दानि जोंनि फिसा गथ' गथायखौ जों फोरोंनांगौब्ला बेबायदि नांलायानो हाया गाज्रि गेसाव गोफोन बुंनायफ्राबो गाज्रि जों बेखौ हमथानांगौ नङाबा नोंनि गथ'खौ नों बुजायनो हानाय नङा आंनि गथ'खौ आं बुजायनो हानाय नङा मानोना नोंनि खुगायानो दिनै फोरोंगोन नैबे देरफुनाय लाइमोनफोरखौहाय स' बेनिखायनो जों माबोरैबा हमथालायनानै जों खामानिखौ मावनो हायो आरो जोंनि बिटिआर हालामाव बा जोंनि बिटिसि हालामाव गोजोनखौ दिनै बार होनो हायो सान्थियै खुनु रावनिबो जिउआ खस्थ' मोननाङा जासे खुनु रावनिबो थै बोहैनाङा जासे खुनु रावनिबो जिउआव गोसोआव आघात मोना जासे बयबो गोसो खुसि बहर गावनि फसायनाय बिजाथिनो बहर होनानै माने होनो हायो बेबायदि गोजोन बहर होनो हानाय सान्थिखौ जोंनो नांगौ रायजो राजाफोरनो नांगौ साधारन पाब्लिकफ्रा जेबो मिथिया बेस्राफोर नोंसोर जेखौ होनो बेखौनो लायो सोरबा बुंबा बेखौनो लायो हय होननानै मानोना बिसोर बाहेरायाव थांनानै जों मिथियाना मा मिथिगौ बिसोरलाय जेबो मिथिया बेखायनो आं बुंबाय खुलुमबाय अननानै जों मिथिया सोर बिपिएफ सोर इउपिपिएल सोर दंफां सिखाव सोर एबसुनिफ्राय एरख'जानाय आरो सोर सैथो सोर नंखाय सोर रियेल हिर' सोर फेक हिर' जों मिथिया आरो बेखौ फोरमायनाय जाबाय थेंक इउ